कमलास गयारि सेथि मासि बर' बिजोंनि मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव फैनो हादों दिनै कमल कुमार बान्था देरहासार बान्थाखौ नोंथांमोननो गथायबाय माबायदि मोनदों दिनै गोसोआव मोजां मोनदों माने जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्रायथ' माने बिदि मोनफेराखैमोन नालाय देग्लायसो फार्स्ट टाइम आरो ओंखायनो मोजां मोनो आरोना। फरायसालिया बबेयाव नोंना? फरायसालिया गफुर बर' गोजौ फरायसालि बिश्वनाथाव बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट। माबायदि फरायदोंमोन बे मेट्रिक आनजादनि थाखाय? माबायदि जेनेबा फरायनायाथ' एथबां बांद्रायबो माने बांद्राय टाइम नङा आरोना मेक्सिमाम 4-5 आवार्स होनबाबो रेगुलार आरोना कनसिस्टेन्टलि बिदिनो। स्कुलनिफ्राय फोरोंगिरिफोरनिफ्राय बिमा बिफानिफ्राय माबायदि मदद मोनदोंमोन नोंनि फरायनायाव माबायदि थुलुंगा मोननो हादोंमोन? थुलुंगाखौथ' गासिबो होखादोंआनो जेनेबा बिदिनो अबेबाफोर बिदिनो मिथिंफोर जायोना बेफोरावहाय बेलेगफोरा लोगोफ्रा थाङो ओमफ्राय जोंबो थांनो लुबैयो ओमफ्राय सानो आरो जेनेबा दा बिसोर गिदिंबाय थाथों उनाव जोङो जेनेबा गिदिङालासिनो उनाव हारसिंनो माने गावसोरथ' मुंदांखा जाहैदों आरो गिदिं गिदिं जों न' सिङाव हाबसो हाबसो दिनै बेवहाय माने बिदि फरायनायजों मुंदांखा जानायखौ एसे गोग्गानाय मोनो आरो न' सिङाव हाबसोनासो थादों। आनजादनि सिगां माबायदि थांखि दंमोन बेसेबां पार्सेन्ट लानो गोसो बेसेबां माबायदि? आनजादनि सिगांथ' 95+ लानायमोन आरोना टप 10 बिदिखौथ' सानाखैमोन जायखिजाया 95+मोन ओमफ्रायो पेटार्नानो सोलायना होबाय एसे टाफ जाबाय सिगांनिफ्राय 25%सो टाफसिन। दा बेसेबां मोनदों नोङो? 93.83%। मोनसे साबजेक्ट लेटार मोनो? गासिबो साबजेक्टआव लेटार। इयुनाव मा जानो लुबैयो? मा जानो गोसो? इयुनावहाय सासे डक्टर। दायो एडमिसन लाबाय नामा? एडमिसनखौ लाथ'वाखै लानो नागिरदों साइन्सआव बेयावनो ना? साइन्सआवनो। बबेयाव लागोन एडमिसनखौ? गफुरावनो। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्टफुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।